जादोंब्रा फाग्ला फाग्लालाय सासे सानै फैयोब्ला बुंगोन आं र'। लाइभ जाबायना र'। होनबा बुंनोसै बेमार जागासिनो थेवब्लाबो रायगोन आं। जोङो जेनेबा जों सोङोब्ला नोंसोरनि फेभरेट एक्टर एक्ट्रिसा सोर होननानै सोङोब्ला जों आमखा थुमखा ओरै ओरै होननानै बैफोरनि नामखौथ' जोङो लाखागोन नोंनि फेभरेट होननानै बुंब्ला नोंहा जुदि फेभरेट मोजां मोननाय एक्टर एक्ट्रिस दङब्ला खिन्थु मा जायो जोंनि मिमार्स कारेन्ट थांबाय जोंनि मिम्स खालामग्राफोरा ओरैबायदि माने गाज्रि माने सोरनिबा खर'खौ बहा लगायना होगोन सोरनिबा खर'खौ सोरजोंबा होगोन बिदि खालामबाय थायो माने बेफोरखौ ओरैबायदि रागा जोंनो ओंखारो आं मोनबाला थंसाय थंसाय बुगोन आं बिसोरखौ मानसिफोरखौ बिदि बिदि मिम्स बानायो सोरबा बर'नि इसिबां मोजां एक्टर एक्ट्रिसफोरखौ बिदि फाल्थु मिम्स बानायनो आङो दरजा खेंबाय दा स्रां स्रां नुदो खिन्थु बिदि जानला मानला एसां अयनाय मिम्स बोरायबा बिसोर नुबाला बोरै मा सानगौ देलाय इसिबां गाज्रि गाज्रि फट' इदिट खालामनानै होगोन खर'खौ सोरनिखौबा दानस'नानै सोरनिखौबा होना होगोन आरो सोरनिखौबा लगायनानै सोरनिखौबा माबा माबि ओरैबायदि जाथो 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 बानायना होयो आरो बिसोरबायदि मानसिखौ मोनबाला थंसायनानै मा खालामनांगौ सोदोबानो गैया दा बिसोरखौ रायनो गाज्रि गाज्रि संसारनि जेसेबांखिनि गाज्रि सोदोब दोङो बिसोरखौ मोखाङाव बुंनानै रायब्लाबो खमसो जागोन आरो बिसोरखौ रायनाया एसेबां रायब्लाबो रायख'नो माने जोब्बानो सोदोबा बिसोरखौ मिम्स बानायग्राफोरखौ होनना बुंदों मिम्स बे गाज्रि गाज्रि बर'नि एक्टर एक्ट्रिसफोरखौ मिम्स बानायोना बिसोरखौ होननानै बुंदों एसेबां माने बिदि जानला मानला गाज्रि गाज्रि फटक बानायनानै होगोन आरो ना सौख्रेबजोबनांगौलै बिदिखौ मिम्स गाज्रि गाज्रि मिम्स बानायग्राखौ बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना नोंसोरो बिसोर एक्टर एक्ट्रिसाबो बर'नि नोंसोरनि बिदा जोंनि आब' आदा बेफोरबायदि जायो आरोना बेफोरबायदि जानायखौनो एसेबां गाज्रि सोरनिबा खर'खौ दानस'नानै सोरनिबा माने गाज्रि पिकचार खर' लागायना होगोन बिदि खालामो आरोना ओरैबायदि रागा जोंदोंमोन आं दाखालियो गासैबो बर'नि एक्टर एक्ट्रिसफोरखौ ज' खालामजोबनानै मा खालामगोन सोरनिबा खर'खौ दानस'नानै सोरनिबा खर'खौ गाज्रि खर' लगायना होजोबदो आरोना गासैबो आद्धा माने बर'नि जेसेबांखिनि एक्टर एक्ट्रिस फावखुंग्रि दङ बिसोरखौ माने ग्रुप फट' बानायजोबनानै मिम्स बानायदों आरोना ओरैबायदि गाज्रि बानायखादों माने बेफोरबायदि गाज्रि खालामनानै बानायनानै नोंसोर मा मोनोलै सैमाफोर मा बिथिं जागिनाय हमनोनो हाला इसेबां बेसेबां गाज्रि गाज्रि भाषा बुंनानै रायबाबो खमसो जागोन इसिनि रायनायसो जागोन नोंसोरखौ जेबो सोदोबानो गैया दा रायनो नोंसोरो संसारनि जेसेबां गाज्रि भाषा दङ रायनो थाखाय बेफोरखौ लाबोनानै खनसे लागैनो ज' रायोब्लाबो खमसो जागोन माने बिदि आरोना एकदम रागा जोंखादो खिन्थु होनना बुंदों